हेलौ लोगोफोर, आङो दिनै माइक्रसफ्ट वार्डनि मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। लोगोफोर, सोरबाफोर सिगांनि भिडिअखौ नायाखैबा नायनानै लाग्रोदो। दा भिडिअखौ जागायनोसै दिनै भिडिअखौ लोगोफोर। दा आङो माखासे पेराग्राफ लिरनानै लाग्रोखाबाय आं बेयाव सिगां प्रेक्टिस खालामनो थाखाय। दा आं बेखौ सेलेक्ट खालामसै पेराग्राफ मोनसे। बेनिफ्राय नैबेयावहाय जोंना मोनसे माबा दङ, इनक्रिस इन्डेन्ट, बेनिफ्राय नैबे डिक्रिस इन्डेन्ट होननाय। जोङो नैबे इनक्रिस इन्डेन्टखौ होयोबाना बियो माबाजों मा होनो राइट साइडजों थांबाय थागोन। बेखौ नोङो पेराग्राफखौ आरामसे मानि राइट साइडजों नोङो लांबाय थानो हागोन आरो नोंनि पजिसन बायदि लांनो हागोन बेखौ गोसोबायदि। ओमफ्राय नोङो नैबेयावफोर मानिबाफोर फट' इमेजफोर होनांगौ दङबा नोंखौ लाबोनो हाबाय। जेनेबा फारसेथिं फट' दोननानै नों फारसेथिं लिरनो हाबाय आरो बिदि लिरनायखौ ओरैथिं दोननानै ओरैजाय फट' होनो हाबाय, बिदि होनो हायो। ओमफ्राय नैबेयावहाय नैबे डिक्रिस इन्डेन्टआवहाय लाङोबा बियो सिगांनि पजिसनथिं थांफिनगोन, बियो लेफ्ट साइडथिं थांफिनबाय थागोन आरो नोंनि सिगाङाव नैबेजों समान ग्रोब जायैयागौ मानि थांबाय थागोन बियो नैबे डिक्रिस इन्डेन्टआव होयोबा। दा बिसिममोन नालाय बेयाव नांथाबफैबाय। दानिया जोंना नैबेयावहाय सर्ट होननाय मोनसे दङ, बेखौ लाबोनो थाखाय आङो माखासे नामफोर लिरनानै लाग्रोनि। आं सिगां लिरनानै लाग्रोसै बेयाव। दा आं नैबेखौ लिरनानै लाग्रोबाय, आं बेखौ सेलेक्ट खालामग्रोबाय गासिबो। दानिया सेलेक्ट खालामखांनानै नैबेयावहाय फैदो, नैबेयाव आं जुम खालामनि र'। नैबे बे सर्ट मोनसे नुगोन, सर्ट लिरनाय नैबे गोजौआव ए बेनिफ्राय गाहायाव जेड बिदि लिरनाय दङ। बेयाव खनसे क्लिक होनानै खनसे क्लिक होबाय, जोङो बेयाव एसेन्डिं बेनिफ्राय डिसेन्डिं खालामनो हागोन। नोङो बेयाव डिसेन्डिं होयोबा ना, डिसेन्डिं होयोबा बेयाव माबायदि जागोन नै बेयो जेडनिफ्राय ए सिम फैगोन आरो उल्था मानि। दा नैबेयाव आल्फाबेटआ जेड गैया नालाय फार्स्टआव आखरा, ओंखायनो बेयाव एस दङ, एसआनो देरसिन, ओंखायनो एस फैबाय। बेनिफ्राय पि, बेनिफ्राय एम, के, ओइस, डि बिदि फैबाय आरो फारि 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 फारिनो। ओमफ्राय बेखौहाय जोङो एसेन्डिं होयोबाना बियो एनिफ्राय जेडसिम जागोन, आल्फाबेटआ फार्स्टआव फारि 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 फैगोन आरो बियो एनिफ्राय जेडसिम। दा बेयाव जेड गैया नालाय एसआ एसिमल', ओंखायनो एसआ फैबाय। दानिया जोङो बेखौ दोनथ'नोसै, बेखौ आङो खोमोरथ'नोसै। बेनिफ्राय आङो बेयाव माबा लाबोफिननि पेराग्राफ मोनथाम। दानिया आङो बेयाव पेराग्राफ मोनथाम लाना फैबाय। आं बेखौ कन्ट्रल ए थुनानै गासिबो अल सेलेक्ट खालामबाय आङो। बेनिफ्राय नैबेयावहाय जोंना रेडिमेड कालार दङ मोनसे, औ रेडिमेड स्टाइल दङ, बेयाव रेडिमेड स्टाइल होखानाय दङ, स्टाइल ग्रुप। ओमफ्राय नोङो बेयाव माखौ लानो गोसो लानो हागोन आरो बेयाव रेडिमेड बानायखानाय, गोसोबायदि बेनिफ्राय लानो हागोन, माबायदि साइजनि नांगौ। दा आङो बेयाव बेखौ लाबाय। दानियाहाय जोंना बियो बारा इम्परटेन्ट नङा, जोङो बेखौ स्टाइलखौ गोसोबायदि नों एक्सट्राबो बानायनो थाहैनो हागोन। नैबेयाव थांनानैनो बेयाव गोदान दस्रा स्टाइल लाना फैनो हायो। दानिया जोंना नैबेयाव दङ नै चेन्ज स्टाइल, स्टाइलखौ जोङो चेन्जबो खालामनो हागोन आरो बेयो बारा इम्परटेन्ट नङा। जोङो बेसोर नैबेसोर माखासेया जोंना इम्परटेन्ट दङ। नैबे फाइन, रिप्लेस, बेखौ जोङो अबेबा समाव बाहायनांगौ जायो, बिराद इम्परटेन्ट आरो बेयो। बेखौ सोरबा सोरबा बांसिन मानसिफ्रानो मिथिया, नैबे फाइन, रिप्लेस बेखौ मिथिया बांसिन मानसियानो। माइक्रसफ्ट वार्ड रोंबाबो बांसिनानो मिथिया आरो सोरबा सोरबा। दा आङो बेखौ खिन्थानोसै। आं बेखौ कन्ट्रल ए थुनानै गासिबो सेलेक्ट खालामबाय। आं बेनि टेक्सटनि साइजखौ एसे फेदेरनि, 14आव होबाय आं। बेनिफ्राय नैबे फाइनाव थुबाय आङो। बेयाव थुनानै ना आङो बेयाव माखौ नागिरनो, नैबे डकुमेन्ट लिरनायखौ नागिरनोसै। दानिया आङो बेयाव डकुमेन्टस लिरबाय। बेनिफ्राय नैबेयावहाय नैबे रेडिं हाइलाइट नुदों, बेयाव जोङो खनसे क्लिक होनानै, बेयाव सोरनाबा दस्राबो थानो हागौ, नैबेयाव होनांगोन जोङो हाइलाइट्स, बेनिफ्राय अलाव होनांगोन। अलाव होयोबाना बेयाव जा दं डकुमेन्टसा मोनबेसे दङ बेयाव ओंखारजोबगोन आरो बे हाइलाइट जाजोबगोन। दा बेयाव खयथा दङ, 9था दङ, नै बेयाव ओंखारफैबाय 9था आइटेम्स, बेयाव 9था डकुमेन्टस लिरनाय दं आरो। दा बे डकुमेन्टखौ जोङो दस्रा जेनेबा पिडिएफ, आं बे डकुमेन्टस लिरनायाव आङो पिडिएफ होजोबनोसै। पिडिएफ होनोबा नोङो नैबेयाव थांनांगोन, जेनेबा नैबे रिप्लेसाव थांनांगोन आरो नङाबा नैबेयावबो दङ नै रिप्लेस लिरनाय, बेयावबो डाइरेक्ट थांनो हायो आरो नङाबा नैबेयावनो नै बे फाइनाव थुनानैनो नैबेयाव रिप्लेस ओंखारखायो, बे रिप्लेसाव थुदो। बेनिफ्राय नैबे रिप्लेस उइदाव जोङो मा होनांगोन, जेनेबा मा होगोन बेयाव आं डकुमेन्टसाव माने PDF होनोसै आं, बे PDF खौ होबाय आं। बेनिफ्राय जोङो मा होनांगोन, नैबे रिप्लेस अलाव होदो, बेयाव क्लिक होदो। बेनिफ्राय नैबेयाव मोनसे डायलग बक्स ओंखारफैयो, बेखौ एस होदो, बेनिफ्राय अके होदो। दानिया जोंना बेयाव रिप्लेस जाजोब्बाय नै, नैबेनोमोन नैबे PDF। बेनिफ्राय अबाव माबा दंमोन, मा होनो डकुमेन्टस दंमोन, बेयो माबा जाजोब्बाय PDF जाजोब्बाय। आरो बेखौ जोङो क्लस खालामनानै नायफिननोबो हागोन, बेयाव थांनानै फाइनाव थांनानै जोङो बेयाव डकुमेन्टसखौ हाइलाइट अल होबाबो बेयो ओंखारला आरो बेयाव गैला नालाय। ओमफ्राय जोङो बेयाव मा खालामनांगोन, एबार PDF खौ नायफिननो हागोन। PDF लिरनानै नायफिनोबाना मोनबेसे दङ ओंखारजोबगोन बेलाय, 9थामोन नालाय, दहाय डकुमेन्टसा 9थामोन नालाय नै आं बेखौ PDF बानायदोंमोन, ओमफ्राय दा 9था ओंखारफैबाय नै। दा बिदिनो रिप्लेस खालामनो हायो, ओमफ्राय नायनो हायो, जेनेबा सोरनिबा नामखौ नागिरनांगौआ जेनेबा एखे नामाव जेनेबा नों लिस्टआव अनेकथा लिस्ट बानायगोन नोङो, जेनेबा पेज 10था 20था गाहाम पेज बानायगोन, टाइप खालामबोगोन लिरबोगोन, बेयावहाय जेनेबा नों सोरनिबा नामखौ नागिरनो थाखाय नोङो बेखौ बाहायनो हायो आरो नैबे फाइनखौ। जेनेबा नामा मोनसे नामानो बेयाव 10था 20था बिदि एन्ट्रि खालामनाय जायो, बेखौ नागिरनो हागोन आरो नों बेयाव गोसोबायदि। नों बेयाव मोनफा मोनफा नागिरनांगौबा बिराद टाइम लायो नालाय, ओंखायनो जोङो बेखौ सर्टैनो इउस खालामनानै बिदि नागिरनो हायो। दा बेयो ओंखायनो इम्परटेन्ट आरो बिरादनो मोनथिनानै लानाया मोजां ओंखायनो। दा लोगोफोर दिनै भिडिअआ बेनोमोन। नैबे सेलेक्टआ जोङो बेयाव माउसजोंबो खालामनो हायो, बे बारा इम्परटेन्ट नङा। आरो जोङो बेखौ अल सेलेक्ट खालामोबा कन्ट्रल ए थुबानो अल सेलेक्ट जाखायो। ओंखायनो आं दिनै भिडिअआ बेनोमोन लोगोफोर। आरो नेक्स्टआवहाय डाइरेक्ट नैबे एन्साराव फैसिगोन, हमआव बेनो बिसोरनो इम्परटेन्ट खिन्थाजोबखाबाय आङो। एबार एन्साराव फैसिगोन, एन्सारनि भिडिअ लाना फैसिगोन। ओंखायनो भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंबा लोगोफोरनोबो शेयार खालामना हो आरो लाइक खालाम भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंबा। दा लोगोफोर सापर्ट खालामलांबाय थादो, बिदिनो आङो मोजां मोजां भिडिअ लाना फैबाय थागोन, कम्पिउटारनिनो गोनां गोनां भिडिअ मोनबाय थागोन लोगोफोर। दा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर, thank you.